माबा सोरबा सिनाय हायि मानसिजों थानाय बायदिसो मोनबायलै आङो। I mean रिएक्टखौनो बेबायदि खालामो दा बियो जेन आंखौ जेबोखौनो सिनाय हाया। नाथाय सैथोआथ' बेनो ना आं नोंनि हिन्जाव। नाथाय नों आंखौ लानानै जेबो बेफोरबायदि सिरियासआनो नङा माथो। आयौ आयौ माबायसा गोजोनै उन्दुथारदोंलै। हारसिंनो बेसेबा मोजां उन्दुदों आरो इयो। जेन खुनु टेनसनानो गैया बिहा। ओमफ्राय आंजोंथ' फंनैसोखौबो मोजां रायलाया माथो। बेबायदिजोंलाय बोरै जाबावगोन दिनै। ओमफ्राय दानो आं खाथियाव थांबोला गोजानावसो खारलायगोन। मानो बिदि दिनै नोङो? जेन'बा मानो मा प्रब्लेम दङ? माथो जेबोखौनो बुङाबो? मा खालामबावनांगौ जाखो आंलाय दिनै? नुबाय दा उन्दुनायफोरा बाबा सिरिखौबो मोनलायथारा खोमा। बे आइयाबो ना जावैसोनो साहैदो थां ना नोंनि जावैसोखौथ' दाथ' गोसोफ्रानो आंना बिदि जाबाय। साहा गुदुंखौनो होनोसै नामा मानसिफोरावलाय। आंखौनो जेबोखौनो सानाबा बियो बेनोलाय मानो साहा होखांबायनो आंलाय। आंनो लोंजोबसैलै बे साहाखौ। मालाय दा सिखारोबोला गावनो फुदुंना लोंगोन बियो। मिन्थिबाय थाया आङो। बेवहायसो दङ मानसिया। जेरावखि गैया नोंलाय मानो माखौबा नागिरफ्लादों। उल्थाल' बुंखायोलै। मानसियानो एसे उल्था नालाय। दे बाद दे बेफोरखौ। दायो थांसै ना न'आव। फन हरगासिनो आइयाबो। माथो जेबो बुङा ओमफ्राय नोंखौ लांनोसो फैखादोंना आङो। मानोबा? दाथ' फुजा मेला गासिबो जोबजोब्बायना माथो मोनबाय थाबावनांगौ न'आवलाय। जेन'बा मानो लांनो? नोंहा हारसिं थांदो आरो? बुंखाबायना नोंखौसो लांफैदों मा हारसिं थांनो बेलाय। आं थाङा। मा बुंदों नों? जुलि मा बुंदों नों? आं बुंदों आं थाङा। बुंबावलाय खनसे। बुंबायना आङो आं बुंदों आं थाङा। गावबागाव हारसिं थांबानो जाबाय आंहा बेयावनो थागोन। मा बुंनाय जाखो बेलाय? जेखौ खोनादों बेनो आरो। गोदाव सोराव बुङो ओंखार दा। नोंनि ओंखाम खुरना होग्रा नांगौ नामा नोंनोलाय? जुलि ओरैनोबाबोथ' रायलायखायानोबा मानसियानो। मानसियाथ' माखौ लानानै दावराव जाबाय थायो। ओंखार दायो बुंखाबायना आङो। बेनो लास्ट दायो लांगोन माने लांगोन आं नोंखौ। नंखायखौबा आरो मा देखायदों बेफोरखौलाय? आंबो मालाय जेबो बुजिया। एथ' बिदि आरो बिदि होननानै मिथिबाथ' हाबाखौनो जायाबानो साबसिनमोन। ए नै आइ जुलि जावैसोआ दिनै न'आव थांनोसैनो। दे थांफाखादो बिदिबा आइ लांफैनायावनो आरामनो। मानो थाङो आंलाय? मानो थाङो आं आयै? आयु हामा जादों आइ आरो नोंनि मेगनाव मोदै। हाबाब जावैसोआसो माबा बुंदों नामा? ना माबाफोर दावराव जालायबाय? दावराव जानायलाय मा दङ? ओरैनोबाबो जेबो गैखाया। ओमफ्रायथ' थांफानानैलाय मा मोननो? बेफोरखौलाय मा बुंलाबायखोसै नोंलाय? जेबो नङा दे आयै। जायखिजाया दे थांबानो जाबाय आइ। एसे गोबाव जाबाय दालाय नोंबो थांदो दे। माथो बोरैथो बेबायदिलाय न'आव थाबाय थानांगौ जाखो? जावैसोआनो एसे मोजां लांफैखानायावनो। दे एसेबां मानि बिदि दावराव जानाय नंला दे एबार। गासैबो थिग जाखागोन ना? एसेल'सो दावराव जाखादोंमोन गावहा बेयावनो फैबायबा। नों जेबो मिन्थिया दे आयै। आरो दे जेबो नंला उनाव रायलायनोसै। दे होमबालाय। जेबो मिन्थिया आयै नोङो। नोंनि जावैसो मोजाङाथ' आंखौ मोजांखौनो मोना। बेनि गोसोआवथ' सोरबासो दङ। नाथाय सोर बेलाय? जायनि थाखाय आङो जायगाखौनो होनो हायासै बे गावनि गोसोआव। सोर बेबायदि जायगा लाखो नोंनि जिउआव? आरोथ' आं थांनानै मा खालामबावनो? मा जाखोथाय जुलिखौनो एखनबा एमैसो सानफ्रांलायलाङो। बेबायदिथ' बोरै जाबावनांगौ जाखो?
ओमफ्रायथ' जुलिजोंथ' माबोरैथो थामारनोब्रा आंनिफ्रायथ' बिदि जेबोआनो नङाना बुंखादोंमोन आङो आंजों थाबा नोङो आंनि अननायखौ मोननाय नङा होननानै दुखुआनोथ' बिदि जेबो गोसो गैयामोनलै आङो नोंबो आंजों हाबा जानो नाङामोन ना मा जाबावनांगौ जाखो दालाय आंबो रायलायनोसो बास्रासै आइयाबो दा ओंखाम जानोबो आंखौसो लिंहर होबाय ओरैनो मानसियानो आंजों मोजांखौनो रायलायखाया बेखौनो सानबाय दङ बियो जायनि थाखाय फार्ला बेखौनो माथो जालायखो माथो फाव जालायखो बेलाय माथो फाव जाखो होनदों आङो आया आया मानसियालाय माथो जाखोब्रा नै दानि आङो साथाबो लाबोनो रोङासै ओमफ्रायथ' सान्दुङा जे थिं थिं जाबाय दा थाबायलांनोसै दा फैनायाव रिक्सा गाखोबोनोसै दे आरोबा बांद्राय गोजानानो नंखायाना खाथियावनोखा ओमफ्रायथ' आलासिबो दङना जोंहा नानियाबो जि मोजां मोनखादों दे आयु सोराङाथ' दायो ओमफ्राय भिडिअ कलसो हरगोन बुंदों दाथ' मालाय सोलाबथ'आनो रायलायनो दायो मोनायाव रायलायसिगोन दे माला फैबावगोनथाय बियो जि गोबाव थांनाय बायदि मोनखाबाय आङो सानसे साननैल' जाथारदों ओमफ्राय जे खामानिखौनो मोना मावलाबाय थानोसैलै खामानिया हले फिसाबाबो जेबो नङालै माने नोम्बाजैखौ लानायनि खोथा दंना दे जागोन दे माथो खालामबावनोब्रा साख्रिखौबोथ' आरो मोजांबाबो ओरैनो मोनाना बेनोथ'लै आसोल बेखायनो है आंबा जा मोनो बेखौनो मावलाबायबायलै माथोब्रा जोंफोरबायदियाथ' आरो उनाव मोननांगौबा मोनगोन ना टेनसन लायालै आं बारा ओमफ्रायथ' जेबो खामानि मोनाबाबो आबाद मावनानै जाहोनोसैब्रा ना नोम्बाजैखौ दे मोजाङानो ओमफ्रायथ' आंनाबो सनाया जाना माला नंखायालै माने थोब्ले माब्लेबाबो खुसियैनो थायोलै बिराद गोसोखांबाय आं मिथिबायना दे बांद्राय गोबाव गैखालाना न'आव थांफिन मोनखासिगोन आरोलाय माथो बेनोथ' मालायनि आन्दाराव मावनांगौआबो खम नङालै सैमा बायदिसो मोनलायलाङो उफाय नटलै आसोल माथो खालामबावनो गोथावमोनथ' ओंख्रिया नों संनाय आरो आं संनो रोङा मा नों ओंख्रि संनो रोङा आरो रोङा आङो बोरै जानांगौलै बिदिबा बोरै जानांगौ जाखो जुलि एथ' गिदिर देरनानै ओंख्रि संनो रोङा आरो नोङो रोङा आङो दे ओमफ्राय दा ओंखारनानै थाबानो जाबाय दा दसे उनाव फैगोन आं ओमफ्राय लोगो हमहैनोसैलाय नामा नोंहा सोरखौब्रा सोरखौ मा नुवा खोनाया जानला माला बुङोलै बेलाय नोंलाय मा दं मिन्थिखायो दे आङो दसे उनाव फैगोन आङो थाथ' थां आरो ओमफ्रायथ' र' नों अबाव थाङो सोरखौ लोगो हमनो थाङो नायखागोन आङो दाथ' नङा नेक्स्टआव र' नोंखौ ओरैबायदि फल' खालामगोन आङो सोरबा हिन्जावखौ लोगो हमनाय नुथोंल' ना एथ' बेफोरबायदि आरो नोङो बियो बेवहाय नाथाय मानो नोंखौ लामायाव लोगो मोनगोन सानखादोंमोनलै आङो ओमफ्राय नोङो बेयाव माने बहाबा फैदोंमोन नामा बिदिथ' जेबो नङा फैनायाथ' माने बिथिं फैखादोंमोन आङो बा ओमफ्राय जि गोबावानो जाबायमोन न' दाख्लै खनसे मेलायाव लोगो मोननायानो ओमफ्राय हाबानि उनावथ' मालाय गासैबो थिगैनो दङ ना माथो खनथा थिगैनो दंब्रा मा होनबावनोब्रा मा बुंबावनो जिउआनो माबायदि सोलिगासिनो आरो मोजांनो नोंनि वाइफआ मोजाङै दङ ना दंलै जानला मानला दंलाबायो जानला मानला माने न'आव फैनानै दंफैयो बिमानाव दे मोजाङानो होमबालाय आंबो दखानावसो थांनो ओंखारदोंमोन नङाबालाय जोंहा थांनो हागौमोन माने साहा लोंहैनो हागौमोन ना नङाबा नों थांदो ना आगै रोमै दङ ओमफ्राय आलासि फैना दंफैयो आंथ' माने नै दखानाव थांथारनांगोन सासे कास्टमार फैनो गोनां दङमोन ना नै माने जे बिखानाय दंमोन नालाय दख'ना लांफैनो बुंदोंमोन नाङालै माथो हाबैबावनो आंलाय माने दसे ओरैनो बेरायफैखादोंसो आङो जागौमोनदां आइयाबो मोजां मोनगौमोन दा नङाबालाय आं ससे दोनलांफिननोसै थुदो नांथ'ला दे नों अबाव थांनो नागिरदों ससे थांफानो हागोन दे आंजोंनो नेनो गोबावसो जालायलांबायहाय आंहाबो
सेंग्राजों रायलायखोसै बेलाय ओरैनोबाथ' हामाथो रायलायफेरामोनलाय बेलाय ओमफ्राय एसेबां मिनि मिनि रायलायदों दाथ' आंनि फिसालाबो गैया आंनि फिसाला गैया लोगो लोगोनो हाब दस्रा सेंग्राजोंसो बेबायदि नांथ'ला नामा आं थाबायनानैनो थांनोसै नै माथो नाङा जानांगौ जाखो दे जेबो नङा ससेल'खासै दा होमबाथ' आरो बिथिं थांखागोन ना आयौ हा सोरबा गोसो थोनायसो नामासै ओरैनोबाथ' हामाथो मानसिफ्रालाय बुंसोदो आंनि फिसालाजों आरो इनिजोंसो गोसो थोलायै मायोनो हा बेलाय मा जाखो बेलाय सोर जालायखो बियो आं थाबायनानै थांसै खोमादां ओमफ्राय जेनेबा आंखौ लोगो सानला आरो नों बिदिथ' नङा जेबो माथो ओमफ्राय आगोलावथ' बिदि नङामोन ना दा माने आंखौ एकदमबारे बावबाय आरोना नोङो लोगोनि लिस्टावबो गैला आङो नों मानो बेबायदि बुंखो दिनै मोनथिगौ दे आङो ओमफ्राय डाइरेक्टखौनो बुंनोसै आङो नों मोजाङैथ' दङ ना औ दङ बिदिनो गेजेरावनो ओमफ्राय आं थाङा बुंनायखौ नोङो गाज्रिसो मोनबाय नामाथाय दाथ' आरो नोंलाय जेबोखौनो सानलाबालाय जेनेबा आंथ' ससे दखानसिमल'सो दोनलांनो नागिरदोंमोन दा ससेल'सो थांफागोन दा जेबो नङा खोमा दे होमबालाय दे होमबालाय ससे दखाननिसिम थांफानोसै आङो रियेलि नोंथ' जोंनावबो हाबहैलाबालाय मालाबा फैनोसैलै ना दे होमबालाय